फुरा देरहाखागोन दा एकदम देरहाथारगोन इउपिपिएलनि अबस्थाया माबोरै जानानै दं आच्छा मोजां ना सरकाराव फैगोन ना फैया फैगोन आरामसे 100% आच्छा बेसेबां फोथायनाय दं 100% ट्रेक्टरनि थगायनांगौ थगायखाबाय आरो थगायनो हाला आच्छा थगायनो हाला ना 100% देरहागोन फुरा फोथायनाय दंथ' फोथायनाय दं दा नोंसिनि लाइमोनफ्रा सरकाराव लाबोनो थाखाय माबायदि खामानि मावगासिनो दं गोबां नाजादों लाइमोनफोरा बुजिदों जों गोबां थगायजादों आच्छा साख्रि बाख्रि जेरावबो बेनिखायनो देग्लाय साखाफारा जाबाय सरकाराव लाबोगोन खबरा एकदम मोजां आच्छा एबार सरकाराव गिदिर देरहानांगौ बेनो आच्छा जोंनो बेखौनो नांगौ आच्छा जेरावबो नाङा आच्छा जों इउपिपिएल नाङा जों इउपिपिएल जों भुगिबोबाय बे इउपिपिएल सरकाराव थिग जानांगौ आच्छा फाइनाली गाइस हाग्रामा महिलारि जाबाय दासो जास्ट माने ओंखारलांदों दा फंबायना मोजां एसे नाहरदो सरकारफ्रा माब्रै मोजाङैनो ना आच्छा बबेनिफ्राय फैदों बेनखना ना আচ্ছা দে ঠিকই আছে কিরকম আছে ভালো ভালো সরকার আসবো তো আসবো 100% 100 বার আচ্ছা ইউপিএল এর কি অবস্থা খারাপ হবো একদম পুরা খারাপ না একবার পুরা খারাপ হবো পুরা ফামসার বরিয়া থ্যাংক इउ ओमफ्राय माब्रै मोजां बबेनिफ्राय फैदों जोंना कुसुगाव ना आच्छा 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 दा माब्रै जानानै दं कन्डिसनफ्रा कन्डिसनाव 100% ना खुनु कनफिउस गैया गैया आच्छा थैंक इउ आरो ट्रेक्टरा मारै जां अबस्थाया ट्रेक्टरा गैला पामसार जाबाय दा पामसार जाबाय आच्छा ठीक আছে ओमफ्राय मोजां ना आच्छा सरकारा फैयोना फैया आच्छा ठीक আছে थैंक इउ মহাশয় সরকার আসবো না নাই আসবো পুরা বিশ্বাস আছে 100% আছে তারপরে ইউপিপিএল এর অবস্থা আচ্ছা খালি পড়ে আছে একদম বাগড়াইছে আচ্ছা থ্যাংক ইউ ঠিক আছে ও বন্ধু খবর সবর मोजां ना सरकारा फैगोन फुरा खाख्लुमहाबथारबाय ओमफ्राय गरम जादों आच्छा दे माने सरकार फैनांगौ गरमबाबो माने गरम जानाङा आरो नङा होमबा ओमफ्राय नोंस्रा बायद'मोन मेडाममोन सरकारा फैगोन आच्छा सरकार फैगोनाव बे गरमबाबो जेबो साननो नांला दे फैनायाथ' फैखागोन जाहैबाय दे होमबा मोजां सरकारा फैगोन सरकारा फैगोन आच्छा आच्छा ठीक আছে आरो नै दै सायाव थानानैबाबो बिथांमोना हाग्रामा महिलारिखौ सारखौ नेगासिनो दं खिन्थु दैयाव गासोमनानैबाबो नायनानै ला आरो आच्छा ठीक আছে फैखाबाय ना ঠিক আছে मा भाइफोर माब्रै सरकारा फैगोन दा फोथायनाय दं लाइमोनफोराथ' पुरा सरकाराव लाबोनो थाखाय बोलो होगासिनो दं नङा होमबा ठीक আছে फंबाय माब्रै पुरा खुनु कनफिउस गैया आच्छा फैथारगोनथ' इउपिपिएल नि अबस्थाया माब्रै जेबो गैलाना পুরা ফামসার আচ্ছা থ্যাংক ইউ বিপিএফ সরকার না ঠিক আছে বন্ধু খবর সবর একদম মোজাং আচ্ছা এবার সরকারাव गिदिर देरहानांगौ बेनो আচ্ছা जोंनो बेखौनो नांगौ আচ্ছা जेरावबो नाङा আচ্ছা जों इउपिपिएल नाङा जों इउपिपिएल जों भुगिबोबाय बे इउपिपिएल सरकाराव थिग जानांगौ আচ্ছা एकदम सरकार बानायथारनांगौ एकदम पुरा सियर फैगोन पुरा सियर ना सियर ग्यारान्टि होनाय आच्छा जिखुनु गोसो मोदोम गासिबो जिउ माने नांगाल जाहैबाय नङा होमबा नांगाल नङा होमबा गासिबो गोसो मोदोम जिउ दा पुरा नांगालजों साजायबाय बे सारिबोनाय
रबिराम सार ओरै फट'का नैबे जाहैबाय महिलारि सार रबिराम सार नायनानै ला आरो माब्रै भाई मोजां ना सरकाराव फैगोन ना फैया फैगोन आरामसे 100% आदसा बेसेबां फोथायनाय दं 100% ट्रेक्टरनि थगायनांगौ थगायखाबाय आरो थगायनो हाला आदसा थगायनो हाला ना 100% देरहागोन फुरा फोथायनाय दंथ' फोथायनाय दं दा नोंसिनि लाइमोनफ्रा सरकाराव लाबोनो थाखाय माबायदि खामानि मावगासिनो दं गोबां नाजादों लाइमोनफोरा बुजिदों जों गोबां थगायजादों आदसा जेरावबो बेनिखायनो देग्लाय साखाफारा जाबाय सरकाराव लाबोगोन 100% ना 100% एकदम थेंक इउ औ बुन्दुमोन भाइफोर माब्रै मोजां सरकारा फैगोन ना फैया एसे बुंदो फैगोन आदा फैगोन ना 100% आरो इपिपिएलनि अबस्थाया माब्रै जागोन गैला पाम्पसार जाबाय नङा होमबा लासै आदसा जइन जागासिनो दंना दे ঠিক আছে ভালো না मोजां ना आदसा किरखम আছে सरकारा सनानाय फैगोन सरकारा जोंनि सरकाराव फैगोन ना बिदिब्ला बे बेवड़ा बर्डआ देग्लाय मोननाय नङा बिदि जागोन आरो बिदिब्ला जों हाग्रामा सारा दिनै देग्लाय बानायगोन आरो आदसा माथो प्रमद बर' बिथाङा होनदोंमोन बिराद डेभेलप खालामबाय सुइजारलेण्ड जाबाय होननानै बुंदोंमोन डायलगा बिदिनोखा औ बे एबारहाय देरहा एबारहाय आदसा देरहा दा ओमफ्राय एबसुफ्रा दे खना खनला मानि हर थांनानै थाखा रानलाबायदों होनदों बेफोर इफेक्ट गोग्लैगोन नामा बिपिएफनि बेलायाव बेथ' राननायखौ आं खोनायाखै आदसा गामि सिङाव थायो नालाय आंनि गामियावहाय खोनायाखै दा जोङो खोनागासिनो दं रानखोमागासिनो दं आरो गोबां जायगायाव हमजाबायबो दा बिनि बेलायाव माबा खहा जागोन नामा बिपिएफआ खहा खालामनो हानाय नङा ना आदसा थेंक इउ ओमफ्राय बस फैगोन ना फैया फैगोन 100% माबायदि फोथायनाय दं 100% फोथायनाय दङ जोंनि सरकारा फैखागोन बा देरहाखागोन आदसा दं आरो माब्लासिम फैगोन जों बेखौनो नेनाय दं आरो आदसा दा एकदम फुरा फैथारगोन जाहैबाय ओरैबायदि मानि आदसा ঠিক আছে फोथायनाय थानांगोन आरो जोंना हनै रबिराम सारा फैबाय एसे नायनानै ला रबिराम सारा फोथाराव फैबाय दा नै सारमोना वाइट खालामगासिनो दङ हाग्रामा महिलारि सारखौ लागाव फुरा सरकाराव फैखागोन जाहैबाय नङा होमबा आदसा 100% ने दे बरिया दे बरिया ঠিক আছে ঠিকই আছে না জিন্দাবাদ বিপিএফ জিন্দাবাদ জোহারকে হ্যাঁ ঠিক আছে ভালো টায়ার কাল খালি উমুল কো কানা কো নুকো ভালো টায়ার তিনে কানা কো খালি সিতুংতে ওনা ছাতার কি কুসিন গায়তা হয় নাকি হয় আচ্ছা ঠিক আছে অলপ বাধা দিলে ভালো আছিল আচ্ছা ঠিক আছে ভালো টায়ার যেতে ভালো পাই নি দিতু দিবা দে থ্যাংক ইউ জোহার ঠিকই আছে এই যে সারগুলা ওয়েট করি আছে অলপ চাই ল मोजां ना दा आच्छा पूरा डिउटी ना पूरा डिउटी अच्छा दे हाग्रामा महिलारि जिन्दाबाद किरकम আছে पूरा सरकार राजपथ ঠিক আছে আচ্ছা দে सरकाराव फैगोन
দে বঢ়িয়া বঢ়িয়া হ্যাঁ ট্রেক্টরের পাংচার যাবাই আচ্ছা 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 হয় নাই আসতেছে আসতে আরো 6-7 মিনিট ও ঠিক আছে তো আচ্ছা ঠিকই আছে সবাই বঢ়িয়া বঢ়িয়া ঠিক আছে